निउस पर्टेल लाइगिरि नोंथांमोननिसिम गिबियावनो दिनै गोथार मंगलबार सानाव सनितपुर जिल्लानि घग्राजुलि बियाबनिफ्राय फैनानै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालियाव आर'ज खालामफैदों आरो लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्म सारा गोबाव समनिफ्राय बेरामाव गोग्लैनानै दङ आरो बिथांनि सावस्रिया मोजां फारसे फैफिननो हानायनि थाखाय बिथांमोना आर'ज गाबदों आरो लोगोसे गासै बाथौआरि बिथांमोननिसिम गोजोन न'खर दानो हानाय गोजोन फैनो हानाय गासैनिसिमबो बिथांमोननि बिबानगिरिफोरजों लोगोसे गामि आफादनि घग्राजुलि बियाबनि दैदेनगिरिजों लोगोसे आर'ज हानजा बे गुवाहाटीयाव थानाय गाहाय थानसालियाव आर'ज गाबफैदों आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बिथांमोननि सेराव खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरदों जाहाथे बेबायदि प्रत्येक जिल्ला आफादफोराबो बे गुवाहाटीयाव थानाय गाहाय बाथौ थानसालियाव आर'ज गाबनो फैयो आरो दुलाराय बाथौ गौथुमनि मानगिदिर आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्मनि सावस्रिया जाहाथे मोजां फारसे थाबैनो फैफिननो हाथों आरो बेनिखायनो गासैनिसिमबो खावलायहरदों। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि, इउनाइटेड चिरां दुवार एफसि, चिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सौफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।